खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जेब्लानिफ्राय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जादों आरो बै समनिफ्रायनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सोलोंथाइजों लोगोसे बायदि बायदि बिथिंजों लोगोसे गेलेनाय बिथिङाव मैखोमै बाहागो लानानै खामानि मावनायखौ बे समाव नुबोनाय जादों आरो बेखौ नोजोर होनानै जे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगासार होनो थाखाय थांखि लानायखौ नुनानै रायजो सरकारनिफ्राय 108 कोटी रां क'क्राझार बिटिआरनि गोजोननि नोगोर थामहिनबा बिटिसिनि गोजोननि नोगोर क'क्राझार ओनसोलाव एबा क'क्राझाराव स्टेडियाम बानायनो थाखाय 108 कोटी रां बे समाव हरनायनि एबा थांखि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बे समाव बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनना बुंनांगोन, जेराव बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय जेराव गेलेनाय बिथिङाव एबा गेलेनाय बिथिंखौ जौगासार खालामनो थाखाय बे समाव रायजो सरकारनि जा बाजेट रां बावजा जा आसाम आयेन आफादनि गेजेरजों रां बावजा जुथुमनायनि गेजेरजों बिटिआरनि जौगानाय एबा बिटिआर ओनसोलनि जा गेलेनाय आयदा बेखौ जौगासार खालामनो थाखाय एबा गेलेनाय बिथिंखौ मुलुगनाङाव मुलुग दरबाराव दिन्थिफुंहोनो थाखाय 108 कोटी रां बे समाव रायजो सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनो बे समाव मदद एबा रां दैथाय हरनायनि थांखिखौ लानाय जादों। आसाम आयेन आफादनि जा रां बावजा बे रां बावजानि गेजेरजों बे समाव फिन फोरमायबावनांगोन जे आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा ओनसोलनि जौगानायजों लोगोसे सोलोंथाइजों लोगोसे सोलोंथाइनि अनगायैबो गेलेनाय बिथिङाव बिटिआर ओनसोलनि जा लाइमोनफोरनि गेलेनाय बिथिंखौ गोजौ फारसे मुलुग दरबार फारसे दिन्थिफुंनो थाखाय एबा जाफुंसार होनो थाखाय बे समाव गोबां मानि खामानि मावबाय थानायखौ नुनानै बे समाव रायजो सरकारनिफ्राय 108 कोटी रां बे समाव क'क्राझार बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव स्टेडियाम लुफुंनो थाखाय जेराव नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोनो दे बेबायदि बिटिआरनि बिखा गोजोननि नोगोर क'क्राझार ओनसोलाव जेराव डिसप्लेयाव नुनाय बायदि बेबायदि एखे महरै लुफुंनो थाखाय बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय साखा फारा खालामनायखौ नोंथांमोना थांनाय बोसोरनिफ्रायनो नुगासिनो दं। थिग बेबायदि समावनो रायजो सरकारनिफ्राय 108 कोटी रां मदद हरनायनि बे समाव बाथ्रा बुंनाय एबा आसाम आयेन आफादनि गेजेरजों जा रां बावजा बे रां बावजानि गेजेरजों बिथांमोना मदद होनायनि बाथ्राखौ थांखि लायो। लोगोसे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिटिआर ओनसोल जौगानायनि थाखाय 1100निबो बांसिन कोटी रां ओनसोलनि एबा बिटिआर ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो थाखाय बे समाव रां बावजा एबा रां बाजेट लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।